र' 4:30याव होनदों आरो दा। 4:30 बे नेनो हाया आङो, खोनाबाय नोङो? अनिलमोननि कल भाइरालनि उनावनो नैबे मोनसे कल भाइराल लिकबाव आरो नैबे डेन्जार गिथावनासिनबाव। बे बोरै खोनासंग्रो, जाथाया मा जादों आरो जाय रायलायहरजाग्रा बे आंनो मा फोरमायहरदों, आं फोरमायगासिनो दं। हेल'। औ। आं मा होनदों बेखौ माबा खालायथाबनो। औ, बेखौनोथ' आङो र' 4:30याव होनदों आरो दा। 4:30 बे नेनो हाया आङो, खोनाबाय नोङो? हाबा अबावथ' मोनना मोन हरनांगौ आंलाय होमबालाय। नों अबे रावनो मानो खोसा होयो बेखौ बिदि खालामा नोङो। आयु, नोंनि नांगौआवहाय हरगोन, नों बिहरबाय जेखन। नोंनि मालाबा नोंनि बुरियानि माबा मोनसे जाबाथाय एबार जोबा नों हराव थाबा थागोन नामा आङो? आयु, बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल, मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा, आं सोरनाव मोननो। था नोङो, आं बेखौ मा आं गसाइगावनिसो मानसि, क'क्राझार। गसाइगावनि बाजार मिथिया खिथा नोङो। हाबा। जेला नोङो आङो माबा बिदों, गावसोर सहाय बिदों आब' होननानै, मा केस नों मा गसाइगावनि मा माबानि आबानि न'खर सिनाय नामा आङो? गिलु बालुनो। गिलु बालु नङा नोंखौ, आं जेबो गिलु बालु जेबो खालाया आङो, खोनाबाय नोङो? आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय। बिदि मानसि नङा। नोंबो साख्रि, नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बेबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ? बेलाय मानो बेरै खालामदों नोंलाय? हे, साख्रि मावनानै। ओइ बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै। नों नांगौ होनबाय नालाय, दे आं हरनो हागोनदां, होमबालाय हरदो, नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो। बिहरनांगौ आङो दा बुंलाय। नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय, दे होमबालाय हरदो। हाबाब, मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो? हे, मा मा होनखो, मा होनदों? नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनानै नायबाय था नोङो, खोनाबाय नोङो? आंना बोराया मा मावदों? आंनाबा बोराया मा मावदों? मा मावदों? नों जाखौ जेबायदि थगायदों, आंबो नोंखौ बिदि खालायगोन आङो, आंबो बिदि खालामदों, बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामदों, खोनाबाय नोङो? गारि आवाज असे फंबाय, खोनाबाय नोङो? हो, आंखौ बिदि खालामा नोङो। मा बिदि खालामदों बुंनाय नोङो आब'? जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय, दे आंबो मानिबाय। नों आंहा ओरैबायदि, आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों, गारि एक्सिडेन्ट, फैसा नांथारगौ, आंना सारभार डाउन, दे अके आङो बुंबाय, दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो, नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो। जेखन आङो साख्रि मावा, आंनि बोरायासो साख्रि मावो, बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना। नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होननो हाखो? बेखौ सानाखै नोङो? हो? आं बोरायनो सोंग्रोनि मा सानाखै नोङो फार्स्टआवनो? नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय, एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो, एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो, मोनखायो। आङो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंनाव। नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय, आं नोंनावहाय दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोनदे। दे हरबाय। नोङो खुगा दं होननानै बारदों, माबा आंखौ बुंना, खोनाबाय नोङो? आंहा खगाबो गैया, आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय, मानो होनबा नोंहा जुदि जाथारदों, गाराया नोंहा जादों, दे नों बिहरबाय आंनाव हेल्प, दे बिब' होननानै, दे आंबो मानिबाय, हरदे एकाउन्टआ। दाथ' आं साख्रि मावा, नों सासे साख्रि मावनानै नोंबो मिथिगौ। बोरायासो साख्रि मावदों, बोराया हरबासो आं मोनजायोना। हे, नों मा खालामनो हानो? आंथ' आं नोंजों खुनु आं माबा खालामाखै, गाज्रि खोथाबो होनाखै, जेबो होनाखै आङो नोंखौहाय। आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै, माबो होनाखै, आं फंबाय होननानै मानिदों, बास, खोनाबाय? बास बास नङा, नोंखौ बास दरनगोन आङो। आंखौ नों एकाउन्ट लाजिफ्लां होदों, आंनि फिसा आंनि फंबाय थैनांगौबा नों मा जागोन बेखौ नायो नोङो। क'क्राझाराव थानो मोना नोङो, जेरावबो थानो मोना नोङो, खोनाबाय नोङो? बेखौ नोङो साननानै नाय। क'क्राझाराव थानो मोना आरो मानि माबा जाखो नोंसोरलाय? क'क्राझाराव मानि माबा जाखो? क'क्राझाराव सोनानै नाय, राजिबखौ सिनाय सिनाया? राजिब, राजिब माबा मा जायगा? नाराबारि, नाराबारिनि। ओमफ्राय माबा आब' फरमेलानि बिदानि फिसाला। फिसाला थिग दं, आंबो हरगासिनो, नों हायो ना हायो नायनि आङो, खोनाबाय? मानो होनब्ला आंबो आं बुजिखागौब्रा, मानो होनब्ला नङा, बिदि खोना, बिदि खोना। नों हायो ना आं हायो नायगोन बेखौ आङो। नों केस गेलेनो हायो, आं बेसे गेलेनो हायो नायगोन। आं गेलेया, केस गेलेया आं। आं दलदसो थागोन। आं बेबायदि केस गेलेनाय माबा गेलेनायखौ आं माबाया। नङा, नों नोंखौ आङो। आङो नोंसोरो मानसि गिदिरनि खोथा खोथा, ओमफ्राय खिन्थु आं केस गेलेया। आङो न'खरनि जाम्बि थरलि फिसा सानै दं, फिसा सानैखौ फोरोंनो टारगेट दं। दा नोंसोरनो बुंहरदों, जेनेबा दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों, जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे, आंबो आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे। ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरनाय बिहरखांनानै जुदि आंनाव आखायाव फैसाया गैया, दा बोरायनाव दङ, बोरायासो साख्रि मावो नालाय, एकाउन्टआथ' बे थाखायो। नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ? हो, एकाउन्टखौ नों होगोन? हो, नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो? नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दा बायदियावहाय? मा हिनजावनो एकाउन्ट होगोन? हिनजावनो होगोन। मानो होआ आं हिनजावनोबो? हो, नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो? हेलौ। औ। औ, मा? दानहरबाय गिनानै। दानबाय साला। आंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों दे। हेल' औ। हो, माबायाव फैगोननो 4:30याव। दे नासुमा लाथ'ना आंनो हमगोनथ' आङो। आयु, आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आङो। आं गसाइगावनिसो होनखाबाय, आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया। मा जानो फन हरना नोङो गुमैनो नोङो फन हरना नोङो मा गोदावसो खोथागासिनो मानसि बुंलाय। र' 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 र'। मा र' र' र'? होमबालाय नों आब' फुरमिलानि जाथिबा आब' फुरमिलानाव बिहरनो हायोना। नङा, मबाइला सुइस अफ, मबाइला सुइस अफ, मबाइला सुइस अफ ना बुंगासिनो दंखौ आङो। आब' फुरमिलाना? खुलुमबाय आङो, अ सुइस अफ मबाइलानो। फिसालाफोरनिलाय, बिहामजोफोरनिलाय? बिहामजोफोरा हाया दङ दा गावनि न'आव हाया दङ बिसोरो। एसेबाव बिहरनो हायोना। नोंबो गावनि आब'ना बुंदों, नों मोनबानो जाबायथ'। औब्रा, आंथ' आं हरनो हायोब्रा, ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै, फनानो डिउटियावसो दङ। बेनो होनो होना बेनो होनो होब्रा बे लोगो खालामनाय। ओंखायनो डिउटियावसो मबाइला गालांदों। र' दा 4:30यावसो फैगोन होनना बुंदों। मा थाखाय मोजां लांदों, मा थाखाय मोजां लांगोन बुंलाय, मा थगाय जाखो बुंलाय? बै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे। मानो मोना? आं माथो आं डिउटि मावा नामा आङो? हाबा, सोरबा सोरनावबा सोंहरलाय नोङो। डिउटि बिसोरनो डिउटिबा समायथे मबाइल लानो मोना। सोर बुंदों? आयु, नंगौना नङा जाखोथाय? सोर बुंदों बुंलाय? माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै। दा 3:30यावसो माबा 4:30यावसो फैगोन होनना बुंदों। दा खोन्थाना होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय। इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन मामादां होनना बुंबाय आं। मा सासे फंबाय? आयु। हाबाब, नोंसो नोङो बिहरबाय, ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो। ओइ नों दादा फैसा नांगौ होनना बुङाखै आङो। हागोन नामा बुंदों। हागोन नामा? औ, जायखिजाया हागोन नामा होनदों आरो नों। हाया ना मोजां एकाउन्ट बिहरना आङो। होमबालाय र' नोंगुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं, दा बुबाय थाबाय आङो। बुबाय थाबाय। हा, मानो होनांगौ जाखो सोरनो? नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखन दे, होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो। आङो नोंगुमैनाव सोंहरसै, ओमफ्राय आंनाव हरथोंसै, आं नोंनो हरसै बेबायदि आरो। दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंबा नोंगुमैया, दाथ' आंनि आखायाव फैसा गैयाना। मिथिया 10 मिनिट भितोराव सुना हर होनना बुंदों आं, खर' खालामनाङा आरो दा आं दा खर' जाबा आरो माबा जाहैगोन दा आरो। दा फंबाय खोनाबाय नोङो? औ ब्रा, होमबा बेखौनोथ' बुंदों आङो। मा होनो? हेल'। औ। आं मा होनो बेखौ माबा खालायथाबनो। औ, बेखौनोथ' आङो र' 4:30याव होनदों दा। 4:30 नेनो हाया आङो, खोनाबाय नोङो? हाबा, अबावथ' मोनना मोन हरनांगौ आंलाय होमबालाय। आयु, नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन। आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल, मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो। था नोङो आं बेखौ मा आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार। गसाइगावनि बाजार खिथा नोङो। हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आब' होननानै मा केस नों मा गसाइगावनि मा माबानि आबानि न'खर सिनाय नामा आङो? गिलु बालुनो। गिलु बालु नङा नोंखौ आं जेबो गिलु बालुखौ जेबो खालाया आङो, खोनाबाय नोङो? आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय। बिदि मानसि नङा। नोंबो साख्रि नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि थुग्राम बिदि रागा रागा जानांगौ? बेलाय मानो खालामनांगौ नोंलाय? हे साख्रि मावनानै। ओइ बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै। नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां, होनबालाय हरदो। नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो। नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो। हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो? मा मा होनखो मा होनदों? नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो, खोनाबाय नोङो? आंना बोराया मा मावदों? आंनाबा बोराया मा मावदों? मा मावदों? नों जे आंखौ जेबो थगायदों, आंबो नोंखौ बिदि खालायगोन आङो, आंखौ बिदि खालामदों, बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामदों, खोनाबाय नोङो? गारि आवाज गंसे फंबाय, खोनाबाय नोङो? थारैनो नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनानो मोनबाय। बे जाहैबाय सासे आर्मिनि वाइफ आब', दाख्लैनिफ्रायनो फोरमायहरदों बिथांजोआ। माने ओरैबायदि जादों घटनाया, दाख्लै आंनो रेकर्डफोरखौ हरजोबखाबायमोन, ओमफ्राय होथ'नांला फंबाय, बर'जों बर' दे, गोरोन्थियाव बिदि खालामहरबायबा बियो आं जेबो सानला जाबाय। बिथांजोआ सासे बिमाबावसो, फिसाफ्रानो जोंजों समान दङ। दा बे खेथ्रआव मा जाखो, बै मानसिया माने गावनि मानसि सोरबा एक्सिडेन्ट जादों होननानै फैसा बिहरबाय थादों बे आब'नाव। फेसबुकआवहाय कन्टेक्ट लानानै माने आब' बिदि बिदि जादों फैसा नांगौ, गावलायनो प्रमेला रानि ब्रह्म मेदामनि न'खरनि। ओमफ्राय आङो बिसिनावबो खबर लाहरजोब्बाय, बिसिनि फेमिलिनाव, प्रमिला रानि मेदाममोननियाव, रावनिबो नङा। थ' टटेलि ब्लेकमेल बिदि खालामनानै मा मोननो ब्रादार? दा भिडिअखौ नायदोंब्ला नों हमजानोबो हागौ बा थाबैनो अबावथो खारखुमाबाय थानो। नों जे फेसबुक इउस खालामदों बेनि थाखायबो नों हमजानो हागौ, आरो माखासे डिटेल्सफोरनि थाखायबो। दा बेबायदि ब्लेकमेल खालामहरनायजों लोगोसे आब'खौ मा हुमखि हरबावदों जाहैदों, बै आब'खौ जुदि फैसाखौ हरा नेकेट बा लन्थं MMS बानायनानै एडिट खालामनानै हगारनानै होगोन नोंखौ, बेबायदि दम होबाय थादों। दा उफाय गैला, बेखायनो आं बुंदों आब'खौ नों मा सानोसै, मा एक्सन लानो सानो? ओरैनोथ' बेफोरबायदिखौ गिनांगौबो, आजिखालि एडिट बानायनानै हगारग्रा, नोंखौ एडिट ना मा रावबो साननाय नङा, फार्स्टआव नोंनो गाज्रिखासो होनगोन। बेखायनो बेफोरनि सायावहाय हुसियार सांग्रां जानाया, एक्सन लानाया गाहाम होननानै आं बुंदों। दा बेबायदि जानानै दं आरोना रायजो राजा, नोंथांमोननि बायदिब्ला बेफोरबायदि मानसिखौ हारिनि गेजेरावनो बिदि खालामनाय गावजों गावनो मा खालामनाया, मा साननाया मोजां, कमेन्ट होनो हागोन। बेबायदि जाथाय। लाभ इउ अल।